अन्नानै नायगिरि नोंथांमोन, दिनै बे सुंद' सावथुना सोरनिबा जिउजों गोरोबदों जानो हागौ। जुदि गोरोबदोंब्ला अन्नानै निमाहा हो, मानोना जोंनि बे सुंद' सावथुनखौ दिहुननायनि थांखिया सोरनिबा गोसोखौ दुखु होनो थाखाय नङा। आरो जों बे सुंद' सावथुननि गेजेरजों सोरनिबा न'खरखौ सिफायनो सानाखै, नाथाय बैफोर जाथायफोरनिफ्रायसो गोजान जाजानो लुबैदों। अन्नानै फिसाय गारनानै एबा न'खर गारनानै खारनायखौ बन्द' खालाम। आं लिरगिरिनि जानानै बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। जुदि सावथुनखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों। आयै आफा, आं थांनो ओंखारबायमोन। थांमा नोंसै नों आफा? औ आफा। दे आफा, मोजाङै थानानै मावहैबानो जाबाय। मालायफोर बादि लोंला जाला दा खालामहै। जे थांखिखौ लानानै नों दिनै न'निफ्राय बेसेबा गोजानाव गावनि न'खरखौ गारनानै थांनो ओंखारदों, बे थांखिखौ मोजाङै मावफुंहै। मोजां लोगोफोरजों थायो आफा। गोबां रोखोमनि मानसि थायो, गावनि खामानियावल' गोसो हो। जागोन आयै। आफा, नोंसोरल' गोजोनै था, आंखौ लानानै सिन्था दा खालाम। नोंसिनि अननाय बोरानो आंखौ जेबो खैफोदाव खोख्लैनो हानाय नङा। हांमाखौल' जोथोनै लाखिबानो जाबाय। नोंल' गोजोनै थाहै, जोंखौ सिन्था दा खालाम। थाथ'दो आयै आरो आफा। बिमा, बिहामजोआ सोरांबानो बहा थाङो बहा मायो, नों खबरफोर दंना गैया? माथो खामानिफोरखौनो मावनायखौनो नुथारा। आंलाय बहा खबर मोनबावनो बिफा? आंजों जेबोखौनो रायलाया। बिबा बहा थाङो बहा मायो, सोरनिफ्राय खबर मोनबावनो? सोरनिबा बिसि, सोरनिबा बिहामजो खारसि बिरसि न' नागार खारनायखौनो खोनानानै नुनानै गिखांनायसो मोनो आङो। इसोरनि अननायाव आंनि बे न'खराव बेफोरबायदि खैफोदा दाफैथों। नों मा माखौ सानलाबायो बिमा? हामा बेफोरबायदि खोथाखौ साननो। बेराफारसे नोंनि बुंनाय बाथ्रायाबो थार बिमा। संसार जानो होननानै फैखाबाय जेला, दुखु खस्थ' सहायनानै संसार जाबानो जायो। मानोलाय खारसि बिरसि हाबानि उनावसो न' बां गथ' गथाय गारनानै खारनांगौ जाखो? रावनिबो न'खरा एखे जाया, सोरबा धोनि सोरबा गोरिब। दावराव दावसियालाय सोरनि न'खरावथ' फैया, बयनिबो न'खराव फैयो। धोनियानो जा गोरिबानो जा, एखमबा बिमा बिफाजों एखमबा बिसि फिसाजों बेखौनो सहायनो हायैनि खारो खोमा खायसे हिनजावफ्रा। नंगौ बिफा, खायफा हिनजावफ्राथ' संसार जानोनो हाबा जाखाया। बेफोरबायदि हिनजावफोरनि थांखिया खालि न'खर सिफायनायल'। बेबायदि मानसिया फिसा फिसायखौ गारनानै सोरजों माबायदि संसार जाहैफिननो जाखो? मानसिफ्रा सिनेमानि गेजेरजों बेफोरबायदि जाथायखौ बादा होनो सानो, नाथाय खायफा हिनजावफोरखौ फोरोंनायसो जायो, खायदासो होनाय जायो। नाथाय सिनेमानि थांखिया दि बेफोरबायदि नङा, बेफोरखौ बिसोर बुजिया। खोथायावनो जेबो बुंहां गारबायलै बिमा, खामानि थालांलायनाय। हा जेखौथार जोंबो बेखौसो बुंदोंना बिफा। थौ गाबोनफोर मावनोसैलाय, मावनायनिफ्राय बांसिन रायलायनायजोंसो मेंनाय मोनसिन गारबाय। थौ बिमा थौ। बेरे फुंजानि बहा थांनो ओंखारलायखो आइ? बहा थाङो बहा थाङा आंखौ बारा खबर लायाबाबो जागोन आयै। हाब, न'नि मानसि जानानै न'नि मानसिखौ खबर लायाब्ला सोरखौथ' खबर लानांगौ जाखो आइ? फिसाय थानानै सिन्दुर थुवा आसान गाना बहा थांनो ओंखारखो? सिन्दुरा आइजोफोरनि खाफालखौ समायहोनोल' नङा आइ, सिन्दुरा हिनजावफोरनि हाबा जानायनि नेरसोन, फिसायनि मान सनमान। आंखौ बायहेरायाव थांनायनि सिगां सान्थियै थांनो होलाय। बारा असान्थि खालामबाय थायोब्ला न'आवनो थानाय नङा आङो। नोंसारा फैसा सोना हरदों, बेखौसो बख'ना लायनो थांनो नागिरदों आं। नों न' नागारनो होनलायलायनाय, जोंलाय माथो गाज्रि बाथ्रा बुंखो आइ? आरो नों सोरांबानो ओंखारलांनायाथ' दिनैनिल' बाथ्रा नङा। दिनैथ' रां बख'नानै लायनोसै, गुबुन दिनावलाय बहाथो मा लायो? आंहा नोंसिनि बे बाथ्रानि फिननाय होनो सम गैया, आंखौ थांनो हो। जुदि बिहामजोनि आखला बेबादिनो सोलिबाय थायोब्ला जोंबो बेबायदि हालाय हाफाय दिनखौ
नोंनो बारा गोबाव नांनाय नंला बिमा माबोरै दाबो सफैलाय जाखोब्रा नेनोसो बालायलांबायलां बेबी मा मावनानै दासो सफैखो गारिखौनो नेबाबो मोनलाय लाङाखै गावफ्रा न'आव स्कुटि दंनायालाय माथो जाखो बेखौ लाबोनो हायामोन नोंस्रा न'आव सोर सोर दं ओमफ्राय बेनो माबा मोनसे कुइसन जाबाय नामा बेफोरखौ उनाव खिथागोन आं दे नोंनि गोसो बिदिब्ला ओमफ्राय माब्लाथो जामारा सानखो हाबाखौलाय नों जेब्लानो लाङो अब्लानो थांगोन आं आंहा जेबो उसुबिदा गैया गुड होमबा बारा गोबाव नेनांनाय नंला नोङो हा सोरथो हरदों मानोथो दानहरबाय थाखो न'निफ्राय हरनायाबोहाय हा मानोथो दानलायनांगौ जाखो मा जाबाय थाखो बेंकआवसो दं आङो मानसि बिहिरथार दा हरफिनगोन आं हेलौ ओरैनो जिरायनानै दं आफा मेंनाय मोननायखाय फैथ'वाखै आफा दालाय फैगौ खोमा मोजां आफा मोजां नोंहालाय जेरावबो थाङा आफा न'आवनो थायो नै दासो फैदों मोजां आफा मोजां नोंहालाय ओमफ्राय खामानियालाय मोजाङैनो सोलिदों दा आफा दे आफा नोंनि साननायानो जाथोंसै जेब्लायबो मोजांल' जाथों जागोन दे आफा मोजांल' था बिफा बिहामजोनि सोमोन्दै फिसानो मानो नंखाय बाथ्रा बुंहरखो नों समनि गेजेराव नंखाय बाथ्रा बुंनो गोनां जायो बिमा बियो दिनै गोजानाव थानानै खस्थ' खालामनानै बिसिनो रां सोनानै हरो बिसिनि बेफोरबायदि आखलखौ खोनाब्ला सहायनो हानाय नङा बियो गोदाव सोराव जागोन मालायनि जायगायाव बेनिखायनो खिन्थाहराखै आं हा मानोथो एफा गोबाव जाबोखो आइ बेंकआव थांनायालाय बहा थाब जानांगौ जाखो
बिहाव बिखुनजो जानानै माथो जेबोखौनो बुंनो हाथारा बिफा बिदिजों माबोरै जानांगौ जाखो बिफा बिहामजोनि आखला माथो सानफा एफा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनसो जालांसिनबायहाय बिदिजों माबोरै जानांगौ जाखो आंलाय हिन्जावफोरनि सोमोन्दै माथो बुंनो रोंबावनो बिमा बाबुआ दिनै सफैनो गोनांमोन खयथायाव सफैगोन जाखो आयै आफा सफैबाय आङो नों सफैबाय आफा औ आयै हांमा ओइ हांमा ओजों फैसाय नै गानग्रा जोमग्रा लाबोदों आङो हांमा ओइ हांमा ओजों फैसाय मा खालामखो नोंलाय आयै हांमाया माथो न'खौ थालासो होदों थाला नां बहा थांदों बियो मा जाखो आफा जेबो खबर मोनाखिसै गैया आफा 2-3 घन्टा सिगांसो खरजा गारि गाखोना थांदोंनो हे इसोर जे जाथायखौ बे न'आव दाजा सानदोंमोन बे जाथायानो बे न'खराव जामारबाय दालाय माथो खालामनो सानखो आफा निउस चेनेलफ्राव होनसै नामा आफा नाङा आफा गोनांथि गैया गाव गोसो जानानै थांनायखौ सोरनोबा निउस चेनेला बेखौ लाबोफिननो हाया दिनैसिम निउस चेनेला साबेसे हिनजाव खारनायखौ लानानै फैफिननो हादों गाव गावनि मान सन्मानखौसो फोरमायना लानाय जायो बेखायनो आं बे खामानिखौ मावनो सानाखै थैजासिम संसार जाग्रा न'खरजों गोरोबग्रा फिसायखौ मान होग्रा हिनजावफ्रा माब्लाबाबो न'निफ्राय खारा गावनि गोसोआव जुदि फिसायखौ अननाय दङब्ला बे न'खरखौ अननाय दङब्ला बियो गावनो गिदिंना फैफिनगोन नों जुदि आंजों जिउ जोबजासे संसार जानो गोसो गैखायामोनब्ला मानोथो आंखौ मोजां मोननानै हाबा जाफैयामोन नोंहा जुदि आंनि संसारखौ नागारनानै गुबुनजों गोजान संसारनि मिजिं दङमोनब्ला आंजों जुलि जानांगौनि गोनांथि गैयामोन आंखौ लामा ससेयाव अबथिरा हारसिं खालामनांगौनि मोन्थाय गैयामोन आंबो दिनै नोंखौ बुंदों आंनि बे बुंनाय रावा नोंनि थाखाय सावदा जाथों नों दिनै आंखौ नागारनानै गुबुन हौवाजों गोजोनै संसार जानो हानाय नङा नों दिनै आंनि मेगनाव जेरैबायदि मोदै बोहैहोदों सानसे नोंबो आंखौ गोसोखांनानै मोदै हुगारनांगोन मोनफ्रोमबो बिथिङाव आंखौ गोसोखांनांगोन आंनि अननाय आंनि जोथोन लानाया नोंनि गोसो गोरबोखौ सोगाबबाय थागोन नोंहा जुदि गोसो दङब्ला आंनि सायाव अननाय दङब्ला दाबो फैफिन हांमा दाबो फैफिन आंहा नोंनि सायाव मुगैनाय नेवसिनाय गैया मानोना आङो नोंखौ गोरबो बिखाजों मोजां मोननानै जुलि लादोंमोन